जों दिनै सार्भिस सेक्रेटारिनाव फाइसा फैसा जों तिप्रामाव थाहैते तै बुबाग्रान तै दुलजाक बिनि याक्तैनो जों दिनै आरो फाइसा फैसा सार्भिस सेक्रेटारिनाव बिनि काहाम होने खबर नानानि बागै जों रिक्वेस्ट खालामनाय सार्भिस सेक्रेटारिनाव बुबाग्राननि गोथार लामायाव फायनायनि बागै गय फैखिया ताई सारिगा महाराजा बाय मालायनाय मालमेनफोरा बरकासे डिसिजन खालायजाकनायनि सार्भिस सेक्रेटारि जोंना पावरखा